खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव बिटिआरनि थाखाय गाहाम खौरां। आसाम सोरखारा बिटिसि पिएनआरडि बिफाननो 690 पस्ट कन्ट्राक्चुएल साख्रि थिसननो गनायथि होबाय। साननै आबुं हाबाफारिजों आसामनि पन्चायत आरो गामि फोजौखां, पाब्लिक हेल्थ, इन्जिनियारिं आरो कन्जुमार बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ क'क्राझार दावबायनानै बिटिसिनि पाब्लिक हेल्थ, इन्जिनियारिं आरो पन्चायत आरो गामि फोजौखां बिफान मावफुं सोद्रोमा लोगोसे गंब्रै जिल्लानि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों गुवारै सावरायज्लायनायनि उनाव दिनै रोखा फोसावबाय। फैगौ आगस्ट दाननिफ्राय 2022 मायथाइनि आगस्ट दानसिमाव बिटिसिनि गंब्रै जिल्लानि गोरिब सिमा हांखोनि नखरफोरनो प्रधान मन्त्रि आवास योजना बिथांखिनि गेजेरजों 1,05,000 न' लुना होनायनि थांखिजों 1,300 कौटि रांखौ बिटिसिनो गथायना होयो आरो पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि लांदां जानानै थानाय मासि जेरै कम्पिउटार अपारेटर, जुनियर इन्जिनियार बायदि पस्ट 690 बिटिसि ओनसोलाव कन्ट्राक्चुएल साख्रि थिसननो गनायथि होयो आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। मुगैथाव लाजिनांथाव जाथाय। गरेस्वराव असे बिफायानो फिसाजोखौ जिनाहारि खालामनो नाजायो। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गरेस्वराव मुगैथाव लाजिनांथाव जाथाया जानानै थांदों। खौरांनि बायदिब्ला सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजायो गावनि असे बिफायानो। दिबाकर राय मुंनि 50 बोसोर बैसोनि जोनोमगिरि बिफाया जौ फेनानै हरनि समाव गावनि फिसाजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। फिसाजोआ दावराव दावसि खालामना खारखोमालाङो। जाथायखौ मिन्थिनानै दिबाकरनि बिसि थामहिनबा उन्दै हिनजावसानि जोनोमगिरि बिमाया गामिनि लिरगिरि प्रताप दासनो फोरमायहैयो। बिनि उनाव गरेस्वर पुलिस थानानि पुलिसनि दोलोआ थांनानै बिफा आरो फिसाजोखौ हमना लाबोयो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिबाकरआ सिगांनिफ्रायनो फिसाजोखौ गाज्रि आखु खालामबोदोंमोन। जाथायखौ बिमा गैयैनि सुबिदा लानानै खालामनो नाजादोंमोन। ओनसोल नाङैनो बे जाथाया फिनजाथाय सोमजिदों। आसाम सोरखारा आसामनि सुबुंफोरखौ मिज'राम दावबायनो थांनायखौ बादा होदों। साननैसो सिगां आसाम मिज'राम सिमनायाव जानाय दाङाबाजियाव सा 6 आसाम पुलिसनि जवानफोरा जिउ गोमायो आरो माखासेया जोखोम जायो। आसाम सोरखारा थांनाय बृहस्पतिबाराव मोनसे दावबायनायनि सायाव सुबुरुन होदों दि दा समाव मिज'रामाव दावबायहैनो होनाय जानाय नङा होनना फोरमायो। आसामनि दावबाय बिफाननि नेहाथारि एम.एस. मानिवाननआ बुङो दि दा समनि जाथायखौ नायनानै आसामनि सुबुंफोरखौ मिज'रामाव दावबायनो थांनो होनाय नङा, मानोना आसामनि सुबुंफोरखौ मिज'रामनि सुबुंफोरा सिगिनो हागौ होननानै बुङो। दावबाय बिफाननि नेहाथारिया बुंबावो दि बे जाथायनि उनाव मिज'रामनि मिज' नोगोरारि समाज आरो लाइमोन फसंथान फरायसाफोराबो गाज्रि बिबुंथि होदों। आसामनि सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय बे सुबुरुनखौ होनाय जायो। आसाम सोरखारा बोसोन होबावो दि मिज'रामाव खामानि मावनो थांनाय सुबुंफोरखौ सांग्रांथि थानोबो खावलायो। मिज'रामनिफ्राय आसामाव हाबफैनाय गासै रोखोमनि मटरफोरखौ आयेन बायदियै सिग्रोमनाय जागोन होननाबो बुङो। मिरु एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि मिरु इउ पिपल दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथांनि नखराव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थांना खौरां लाहैना सावरायज्लायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों होनना फोरमायो। रोनगोरा नार्जारिया सासे दैदेनगिरि महरै समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरनि गोजोननि थाखाय बिहोमा होनायनि अनगायैबो आं बिथांनो फैबाय थानाय समफोराव जाफुंसार जिउ आरो गोग्गो सावस्रिनि गाहाम हामलायनाय हरबाय होनना गिबि मन्थ्रिया फेसबुकआव बर' रावजों लिरना फोरमायो। बर' आरो आदिबासि हारियारि दाङाबाजियाव गोदाव सोराव जानांनाय गसाइगावनि सिङाव थानाय माखासे गामिफोराव बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ दावबायहैदों। थांनाय माखासे मायथाइफोर जेरै इं 1996, 1998, 2012 आरो 2014 मायथाइयाव खेबसेल' नङा खनले बर' आरो आदिबासिफोरनि गेजेराव हारियारि दाङाबाजि जानायनि जाहोनाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि बेन्दोंआव थानाय गोहोम गोग्लैनाय माखासे गामिफोर फारियै शिलपुर, निलायजरा, सुखानबावनाय, शिलपुर बर', हेसफेस, नारेंगुरी, नांगा, आरं खाथि खाला गासै मोन 8सो गामिफोरा दाङाबाजियाव गोबाङै गोहोम खोख्लैनायनि जाहोनाव गोबां खहा जानांनायल' नङा, बिथांमोना दासिमबो गावबा गावनि जोनोम जायगायाव थाहैना रायजो जाहैनो हायाखै। बेनिखायनो बेफोर गासै गामिफोराव नायदिंफैदों बिटिसिनि बुंथिगिरि बिथां काथिराम बर'आ।
बिथांजों लोगोसे बाहागो लाफादों फारियै मिरु इउपिपिएल दोलोनि लाइमोन आफादगिरि समनाथ नार्जारि, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि जिरन बसुमतारि, मिरु इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि बिथां जिरेन बसुमतारि, गुमा हाग्रा बिफाननि डिएफअ बिथांजों लोगोसे बर' बादा फरेस्ट रेन्जनि रेन्जार बिथांजों लोगोसे गामिनि माखासे सानसुमैफोरा बाहागो लायो। आरो बे नायगिदिंनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथां काथिराम बर' गामिनि माखासे सानसुमैफोरजों गुवारै दान्दिसे सावरायलायो आरो माखासे जेंनाखौ लानानै बिथां काथिराम बर'नि गेजेरजों आथिखालनि बिटिआर सरकारनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।